खानांगौल' फैगासिनो मानसि बेखौनो ओरै लाबोनो हाखाया नालाय बारग्रा नङाबा थांनानै मानसिजों फैदेरबाय दं जिबायसो दा उनो गियाखै मोजां हर थाखाया मोजां मानसिजों फैदेरदों दा उनो जिबायसो दा रस थाखाया मोजां आयौ दंसो खारबाय उनो सिगाङावहाय जोंहा हमग्रायाबो वाय हमबा खादोरा नो दाफबनोसो वाय खारा वायसो लिंबानो दाउन जाबा खानो Kumbai. Nói đuối à này lấy gì? À dễ đuối. Đây đây, bên bắt chưa nào? Thả đi lên, thả hơn. Kẹp kẹp. Loro saudara.